जोङो गासिबो निउस पर्टेल आरो इउटिउबार बिथांमोनखौ बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्थ्रनि जानानै बरायबाय आरो रायजोखौ खुलुमहरनाय जाबाय। थांनाय 17 एप्रिल खालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै बे फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय, बिनि गारि घोड़ा बुख्रुबबाय, बिनि जायनाखि सम्पतिफोर बेखौ बुख्रुबबां सावदों आरो लोगोसे अस्त्र शस्त्र लुट खालामनानै लांदों। दा बिनि सायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो निन्दा खालामदों। दा सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे जायफोरखौ एनकाउन्टार होनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन, दिनै बे एनकाउन्टारफोरखौ हमनायनि दायाव जे दले बले फैनानै एनकाउन्टार सावथालफ्रा बे रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबफैबाय। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन मान थानो हाबावो। दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हानाय जाबाय। बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। दा दिनै बिटिसिआ जोंनि खैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि। दा दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा एनकाउन्टारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजाफानाय जायो, आघात होनाय जायो। दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय, बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो। मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना। दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा बाहेरानिफ्राय थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव दंफांफोर दङ। दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों। बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्थ्रआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम माने बै मानास प्लेनसिम गोबां बाहेरानि एनकाउन्टारफोर दं हाबनानै थाफैबाय। दा बे गोदान बाथ्रा नङा। दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बियो जों झारखन्डनि, बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ, जों मिथियो। बेखायनो जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो, सेन्ट्रेल आइबिफोर पुलिसजों रायलायो, बिथांमोनाबो बुंदों नंगौ बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ। आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्सलाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ। बिसोर बेयावनो सेल्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौ मोननानै गोरा जानानै दं, बिसोर गोख्रों जानानै दं, रावखौ गिया। जाय फलनि दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ। थांनाय 12 तारिख जानुवारियाव आवदां बाजार कारिगाव माने आउटपस्टनि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिख्ला जोहोलाव बिस्मित बेखौजे अना-खाना बुथारबाय, बेथ' एथ' निर्मम, एथ' गिलु-बालु जाथाय बियो। सासे कन्ट्राक्टर जेबो दाय गैया, जेबो हाबा दाय मावाखै, बे गावनि कन्ट्राक्ट खालामनानै फैदोंमोन। बे फैनाय समाव जे बेखौ दले बले फैनानै एटाक खालामबाय, बेखौ गारि माने बुख्रुबबाय, मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय। बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो? मुगैथाव बियो। दा जों मुगैयो आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों चिठि लिरदों, मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोरो थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय, थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला, सावथालफोरनि जायगायाव गिनांगौ आरो एखमबा सिगिहरोबो। दा बेबायदि अबस्था फैबाय। दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल एनकाउन्टार जानायफ्रा, बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारबो इस्यु खालामदों। आरो फरेस्टनि जायनाखि CID काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि, दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों।
आरो जायफोरा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरनिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर बेखौ होखारनांगौब्ला बे जायगायाव इसेबां इलिगेल माने एनक्ल'जारफोर दङ सावथालफोर हाबनानै थाफैनाय जायफोरा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आन्दाराव जायगा एन्टाइटेल दङ बिसोर थानो मोना दा बिसोर होखारजोबनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम होदों खिन्थु दिनैसिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै दा जों जि मेम'रेन्डाम होदोंमोन बे समाव जुदि गभर्नमेन्टआ प्रपारलि एक्सन लानायमोनब्ला दा इभिक्सन खालामनानै माने होखारनायमोनब्ला बे इलिगेल एनक्ल'जारफोरखौ हयथ' बे जायगायाव बे मावइस्टफ्रा बे नक्साल एलिमेन्टफ्रा थानो जायगा मोननाय नङामोन आरो बिसोर बे लकेल सावथालफोरखौ थुलुंगा होनो स्कप मोननाय नङामोन आरो लकेल सावथालफ्राबो बिदि मोनसे उत्तेजित जानाय नङामोन आरो बिसोर माने गोरा मालायजों जुजिनो मालायजों फेर फाथिनो बे रोखोम गोहो बिसोर थानाय नङामोन दा खिन्थु बिसोरखौ माने इभिक्सन खालामनो थाखाय आरो मावइस्टफोरखौ मोजां नागिरनो थाखाय नक्सालिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय दिनै बिसोरनि माने एग्रेसिभ जायनाखि मुड एग्रेसिभ एक्सन बे बारानिफ्राय बारा जादों दा जों दाबि खालामदोंमोन बिसोरनि जायनाखि आखायाव बोरला हात दङ थिर दङ बेखौ सिज खालामनांगौ मानोना बिसोर बोरला थिरखौ लानानै बिसोर गोरा जायो मानसिफोरखौ सिगियो आरो बिदिनो एटाक खालामो बेखायनो बेखौ सिज खालामनांगौ होननानैबो जोङो थांनाय जायनाखि 12 तारिख जानुवारियाव घटना जानाय आवदां बाजाराव बिनि उनाव जों मेम'रेन्डाम होदोंमोन खिन्थु खुनु एक्सन लानाय जायाखै जार फले दिनै मोनसे बिदि डाइरेक्ट माने कनसिकुवेन्स हिसाबै डाइरेक्ट आउटकाम हिसाबै नै दा माने माबाखौ 17 तारिख थांनाय 17 तारिखखालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौनो गाग्लोबबाय बे लासिंसिं जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय लासिंसिं दा जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' आफादफ्रा मा रोखोम सानदों बेखौ दाबो साननो बुजिनो सेस्था खालामाखै बाथ्राया बिसोर दिनै गिदिर कुइसन जाबाय दा जोंना गावजों गाव दायलायबाय थायो दा एफा गिदिर सिरियास घटना जाबाय बे अफिस बुख्रुबलायनाय एखे अस्त्र शस्त्र लुट खालामनाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने माबाफोर फरेस्ट फोर्स ओमफ्राय पुलिसफोर बेखौनो हामला खालामबावबाय अन्थाइ खुबैनाय लावथिं बुनाय बे रोखोम घटना जाबावबाय दा बे खेत्रआव जोंनि आफादफोरनि नेताफ्रा बेसेबां सानदों बेसेबां बिदि बुजिनो हादों दा जे गावजों गावसो दिनै आं नुबाय थादों गावजों दाय होलायनाय जे हाग्रामानि समाव एखेबारे असान्थिया बारा जाबाय हाग्रामा फैनाय लोगो असान्थिया बारा जाबाय दा जों बेबायदि गावजों गाव दाय होलायनानै जोङो बे माने गाज्रि इलेमेन्टखौ जों एनकारेज खालामनो ना जों बे गाज्रि इलेमेन्टखौ जों दबथायनो दा जों इलेक्सन लानाय जों बेबस्था जोंहा लानांगौ दंना गैया आं दिनै बयबो आफादखौ जों खावलायनो लुबैयो दा जों ओंखायनो दिनै जोङो खोब लाजिनाय दुखु मोननाय जों मोन्दों जे फरेस्ट अफिसखौ एटाक खालामनाय अस्त्र शस्त्र लुट खालामलांनाय बेफोर देरसिन लासिंसिं मा थानांगौ गारि सावनाय गासिबो माबाखौनो स्मेश खालामबाय दा दिनै जोंथ' लाजिबाय जोंथ' दुखु मोनबाय आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट लाजिना लाजाखै दिनै बिथांमोना बर'नि न'आव थाङै बिसोरो लुट खालामहैयो बर'खौ इभिक्सन खालामनाय बाथ्रा बुङो इभिक्सन खालामो बर' फिसाखौ गावथारो फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारनाय रेकर्ड दं बर'खौ गावथारो बर'खौबा माने होयो इभिक्सन खालामो खिन्थु दिनै मोनसे फिसा घटना इभिक्सन खालामनायनि थाखाय दिनै उल्था माने फरेस्ट अफिसखौ दिनै हामला खालामबाय गाग्लोबबाय सेवहांगार खालामबाय बेनिफ्राय लासिंसिं मा बाथ्रा थानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै लेसन लानांगौ लाजिनाय लाजायाखै आरो जोंनि बर' लिडारफ्रा लाजिनांगौ साननांगौ लाजिना लाजायाखै बेफोरखौ बेनिखायनो जों दिनै बेखौ लानानै जों दाबि खालामदों जोङो डिसिनो मेम'रेन्डाम होदों जे डिसि क'क्राझारनि ओमफ्राय डिसि चिरांनि आरो लोगोसे काउन्सिल हेल्थ डिपार्टमेन्ट बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जों बिसोर मेम'रेन्डाम होदों दा बे मेम'रेन्डामाव जोङो बेयाव स्ट्रं भाबै जोङो निन्दा खालामनायजों लोगोसे जों दाबि खालामदों जेसेबां इलिगेल भाबै अस्त्र लानानै दं बोरला थिर हाथियार लानानै दं बेखौ सिज खालामनांगौ जों बेखौ बुंदों ओमफ्राय जायनाखि दाख्लै घटनायाव बे रुनिकाटानि घटनायाव जायफ्रा इनभल्भ दङ बे घटनायाव जायफ्रा नांजाबफानानै दङ बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ हमनांगौ आरो एक्जेम्पलारि पानिशमेन्ट बिसोरखौ होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों आरो इसिबां माने इलिगेल इनक्लुजर दं बिसोरखौ फरेस्टनिफ्राय होखारजोबनांगौ जों बाथ्राखौ बुंदों दा गोबां दाबि जोङो डिसिनो होदों दा बेजों लोगोसे जोङो थांनाय 12 तारिखआव जानाखि कारिगाव घटना जादों
बे गथनानि उनाव जों आरोबाव मोनसे लिगेल एक्सन लानांगौ होननानै जों ज' सावरायलायनानै हाइकर्टआव जों केस होनांसिगोन बेसेबां इलिगेल एनक्रोचमेन्ट जादों बिसोरखौ जों केस होब्ला माने जोंनि माने गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआबो बा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो इभिक्सन खालामनाय नङा जों बेखौ साननानै जों हाइकर्टआवनो केस होथारनांगौ होननानै जों दायित्थ' लानानै जों माने आरटिआइ जों खालामदोंमोन आरटिआइ सिएसडि बिटिसिनि हेल्थ डिपार्टमेन्ट बेनो खालामदों डिअफ चिरां डिअफ बाक्सा डिअफ हलथुगाव बिसोरो जोंनि बे आरटिआइ माबाखौ जोङो हरदों दा खिन्थु अति दुर्भाग्यआव जोंनि थाखाय दा दिनै बिथांमोनहा बाक्सानिफ्राय जायनाखि जोंनो आरटिआइनो रिपर्ट होदों बे आरटिआइ रिपर्टआव जों लिरदों जे माबा एक्सन लानायनि माबा मोनसे प्रिपेयार खालामदों नामा प्रिपेयार जादों नामा आरो एक्सन माबा मोनसे होखारनायनि नटिस सार्ट खालामदों नामा माबा एक्सन लाबाय नामा बेफोर गासैबो पइन्टखौ जों मोनफा मोनफा हाइकर्टआव केस होनायनि सुबिदा लानानै जों होनाय जादोंमोन खिन्थु बाक्सायाव जेराव माने हाइकर्टनिबो अर्डार दंखायो हाइकर्टनि मोनसे अर्डार दङ दा बे हाइकर्टनि अर्डार थासेयावबो बिसोर सिम्पलि नटिस ल'नानै दोनदों खिन्थु एभिक्सन खालामाखै दा बेफ्राव जों नुयो माने डिपार्टमेन्टनि गाफिलथि डिपार्टमेन्टआ इन्टारेस्ट नङा डिपार्टमेन्ट स्ट्रं नङा जों बेखौ बुजियो आरो बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जों दिनै सोरखारिखौ लुबैयो जोंहा नैबे स्टिक आंनो हरनाय नै दावराव देखाय नार्जारिया हरनाय कर्टनि प्रेसिडेन्ट माबानिफ्राय हरनाय बे हलथुगाव डिभिजननि डिअफ हरनाय दा हलथुगाव डिभिजननि डिअफआ जोङो जा माने रिपर्ट हरदों एथ' बुरजा जोंनि एनक्रोचमेन्ट जादों जों मिथिगौ लावपानि एरिया लुंसुं एरिया ओमफ्राय जैनपुर लुंसुं सरलपारा आरो गोबां जायगायाव दङ बिदिनो गोबां फेमिलि दा बिसोर जोंनि फेमिलि लिस्टखौ हरदों जों फेमिलि लिस्टखौ जों होनांगौ होननानै आरो बिसोर एफआइआर आन्दाराव गोलैना गैया बिसोर माबे समाव थाया बेखौ जों बिदों आरो ओरैनो फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन एफआइआर 2006नि आयेन बे आयेन बादिब्ला जायनाखि ट्राइबेलफोर बर'फोर राभाफोर गार'फोर ट्राइबेलफ्रानो फरेस्टआव माबासिम 2006सिम थानो मोनो 13 डिसेम्बर 2005 बिसिम थानो मोनो बेसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ जेबो खालाम हाया आरो बिसोरनो हा होनांगौ बिसोर लामा सामा बानायनांगौ बिसोर स्कुल दालां बायदिसिना बानायनांगौ बेफोरसो आयेनाव दङ दा बिसोर 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बर'फ्रा ट्राइबेलफोरखौ जेबो खालाम हाया अन दा आदार हेन्ड जायफ्रा ट्राइबेल नङा नान ट्राइबेल जेनेबा सावथालफोरनि जायगायाव ट्राइबेल नङा बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर झारखन्ड ओमफ्राय बिहारनिफ्राय फैनाय इउपिनिफ्राय फैनाय दा बिसोर जायगानि ट्राइबेल नङा बेखायनो बिसोरनि थाखाय मा होनदों बे फरेस्ट भिलेज एक्ट बे आयेन बादि नैबे फरेस्ट राइट एक्ट एफआरए बे आयेन बे लेखा बे एफआरए आयेन बादिबा जायगा ट्राइबेल नङा बिसोरो हाग्रायाव थानोब्ला बिसोरो मोनबा जेनेरेसन जानांगौ मोनबा जेनेरेसनबा मोनसे जेनेरेसनाव 25 खरि लादों 25 बोसोर दा बिदिबा 2005नि 13 डिसेम्बरखौ लायोब्ला अब्ला 1931सिम जानांगौ 1931आव जायफ्रा दं बिसोरसो बेयाव थानो मोनो दा जों खिन्थु जों मिथिगौ बे हलथुगाव फरेस्ट माने डिभिजन आरो चिरांनि जायनाखि फरेस्ट डिभिजन आब्दुल मानासिम बेयाव बुंनो थाङोब्ला खुनु माने फरेस्ट राइट्स एक्ट बादि थानो मोनथाव मानसि बे जायगायाव गैया गुबुन ट्राइबेल दङब्ला अब्ला बिसोर ओंखारनांगौ मानो ओंखाराखै मानो दिनैसिम मानो एक्सन लायाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा गन्दगला बेयावनो दं दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेबो एक्सन लाबोआखै दासिमबो खिन्थु बर'खौबा एक्सन लाबाय थायो बर'खौ सिगिस' खालामबाय थायो दा बेफोर बेखायनो नैबे जायनाखि माबा हलथुगाव डिभिजननिफ्राय जायनाखि जों हरनाय बे हलथुगाव डिभिजन हरनायावबो बेयाव केस होनांगौ मोनसे रिपर्ट बिथांमोना जोंनो हराखै दा बेयाव गासिबो माने पेन्डिं एट एसडिएलसि साब डिभिजनेल लेभेल कमिटि बेयाव पेन्डिं माने एग्रिकालचार गैया माने हलथुगाव डिभिजन फरेस्ट माबा हरनाय बायदि जिउ हरनाय बायदि एग्रिकालचार गैया बिदिनो जादों दा जों माबाखौ लानानै केस होनो जोंलाय दाथ' जों मिथिगौ बे जायगायाव माने माबा गैया रावबो थानो मोननाय अधिकार माने बे एफआरए बायदि रावबो गैया दा दिनै बिसोरखौ जुदि जोङो लिस्टखौनो होनो हायाब्ला दा जों लिगेलसो माबोरै लानो कर्टआव जों बोरै थांनो आयेननि आसर जों बोरै लानो डिपार्टमेन्ट गैब्ला बेखायनो सोरखारि नंगौ
हलथुगाव डिभिजननि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों सोंखारियो बिथांमोना जाहाथे बेखौ जोंनो हरनायखौ जों मोजां मोनाखै आरो लोगोसे जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि जानाखि DF दा बिथांमोनखौ जोङो सोंखारियो दुखु मोनो जोङो 12 तारिखनि उनावनो थांनाय 12 जानुवारि उनावनो जोङो RTIखौ होदों दा बिथांमोनाबो दिनै जोंनि खुनु माने RTI रिप्लाय होनायनि खुनु गोनांथि दंथाराखै बिथांमोना दासिमबो हराखै रिप्लायखौ जोङो जेबो हराखै दा बेबायदि मा जागोन आरो जोंनो जुदि RTI जुदि रिपर्ट होब्ला जोंनो होनो गोसो गैयाब्ला नोंसोरनो मावना दे ओंखारजोब नोंसोरनो कर्ट कासारि जेबो नाङाब्ला रावनिबो सहायनाब्लासो ओंखार जों सापर्ट खालामगोन जेबो दं नोंसोरबो ओंखारा जोंखौबो मावनो थाखाय गोसोखौ होआ बे माबोरै दा बे गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्ट नेग्लेक्टजों जानाय बिगासिनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्ट्रं मोनब्ला दिनै बेबायदि एथ' जे इलिगेल मानसिफ्रा हाबनो लुबैयो बाहेरा मानसि दिनै बिसोरखौ मानो प्रटेक्ट खालामनो हायाखै बिसोरखौ मानो होबथानो हायाखै बिसोरखौ दिनै मानो होखारनो हायाखै मानो होखारनो हायाखै बाथा दिनै बेयावनो मोनसे गिदिर सोंनो फैयो ओंखायनो दिनै जों माने खावलायनो लुबैदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव स्ट्रं जानांगौ गोख्रों जानांगौ आरो इमिडियेट मोनसे सिभिल ससाइटिनि मिटिं नांगौ जेसेबां आफादफोर दं बर'नि आफादफोर दं बिसोरबो लिंनानै बा सावथालनि आफादफोर दं बिसोरबो लिंनानै मोनसे मिटिं कमिटि दाना होनांगौ जायफ्रा इलिगेल इनफ्लुयेन्स दं बिसोरबो आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोर एफिकेसन खालामनांगौ जाहाथे बयबो सापर्ट खालामो दा दिनै पलिटिकेल माने आफादफ्रा गोबां माने माबा दंलायलायो सोरबा सावथाल माने माबानो सेलनो आदिबासि सेल UPPLआव दं DCPआव दं बिसोरखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिसोर जाहाथे इनक्ल'ज खालामा बिसोर जाहाथे गाज्रि खामानि मावा बिसोर गावसोरनि मानसिखौ कन्ट्रल खालामो बेखौ जों मानसिया बुंलायनाया ओरैनो हानजायाव राजखान्थि हान्जायाव सोना लादों राजखान्थि माने हान्जायाव मावफादों खिन्थु सिनिसि जोंनिफ्राय माने सुग्लाबाय थादों जोंखौ सोंख'बाय थादों दा ओंखायनो जोङो बयबो हान्जा आफादफोर जोंखौ खावलायो जाहाथे जोंनि माने अधिकारखौ जाहाथे माने गुबुनफ्रा फैनानै सेरनो हाया जोंखौ जाहाथे माने खैफोद गोलैया जों बाहेरानि थाबाय मानसिनि थाखाय जों गिनांगौ जाया बेनि थाखाय जोंनि आफादफ्रा जाहाथे स्ट्रं जायो आं बेखौ बयबो खावलायो आरो मोनसे बाथ्राया जादों नै थांनाय 2014 मायथाइयावनो आरोबाव जोंहा गासै 7टा बर' गामि दिनै गसाइगाव साबसिन जायगायाव 7टा बर' गामिया दिनै खारजोबनानै दङ बाहेरायाव दिनै बाहेरानिफ्राय फैनाय सावथालफ्रा दिनै बे गामियावनो आवग्रिनानै दङ खिन्थु दिनैसिमबो जोंनि खुनु आफादफ्रा दिनै मोनसेबो आवाज होआखै जों बिराद बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आ जे एक्सन लेटार जायो जेब्ला जों बुंबाय थादोंमोन